Hello friends, bye Bodo job info official YouTube channel special TET बर' medium थाखाय finally apply दिंखा active जाबाय नोंथांमोना apply को खालामनो हासिगोन official notification फिन खनसेबाव release खालामबावबाय दा बेयाव सोर diploma हागोन आरो HS pass degree pass मा post आव हागोन LP UP लेभेलाव जों बेनि सायाव सावरायगोन बेखायनो भिडिअखौ नायजोब एसेबां शेयार खालाम आरो जाय नोंथांमोना नैबे Bodo job info YouTube चेनेलाव गोनां साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन आरो BTC नि TET नि रिजाल्टआ जानुवारियाव मोनगोन आरो ग्रेड 3 ग्रेड 4 आबो फेब्रुवारि दानाव साख्रि मोननाय चान्सआ दङ दायो जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो बिनि नोंथांमोननि अनलाइनआ दिनैफ्राय जागायबाय आरो लास्ट डेटआ 7 फेब्रुवारि आरो एग्जाम फिस पेमेन्ट दानायनि लास्ट डेटआ 10 फेब्रुवारि अफिशियेल नटिफिकेसन बेनिफ्रायनो नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन दा जों फार्स्टआव जोङो रेजिस्टार खालामनांगोन बेनिफ्राय जोङो लगइन खालामनानै जोङो प्रफाइलाव थांनो हायो दा बेखायनो इउजार आइडि पासवर्ड दङ बेखौ लगइन खालामबा नोंनिखौ मोनगोन दा जों गोदान नालाय बेखायनो जोंहा बेनो जाबाय जोङो रेजिस्टाराव क्लिक खालामनांगोन दा बेवहाय सोर एप्लाइ खालामनो हायो जों अफिशियेल नटिफिकेसन फिन खनसेबाव जोङो डाउनलड खालामनानै नायोब्ला आं नोंथांमोननो क्लियारलि बाव डिटेल्सखौ खोन्थागासिनो दङ एक्चुअली जायफ्रानोखि टेट लाइनाव दङ बिथांमोना मिथिखागौ नाथाय जों जिनोखि नर्मेल केन्डिडेट्स गोबां मोनथिनो लुबैयोना जे HS पासआ मायाव हागोन एबा डिग्रिया मायाव हागोन बेखौ कनफिउज जाबाय थायो दा बे टेटआ जाबाय आसामनिफ्राय होनाय स्पेशल टेट दा मास मोननै मोनथाम सिगां बर' साइड सभा बेनिफ्राय एबसुआ गोबां रिक्वेस्ट खालामदोंमोन जे बर' मिडियाम थाखाय स्पेशल टेट जानांगौ होननानै सिगांनो प्रपोजल होदोंमोन दा बे फाइनाली साक्सेस जाबाय दा बिथांमोननि नाजानायाव दा फाइनाली जोंनि बर' मिडियाम थाखाय मोजां खबर दा बेवहाय HS लेभेल जिनोखि HS पास दङ नोंथांमोना पार्सेन्टआ 45% नांथारगोन आरो लोगोसे डिप्ल'माया कम्पालसरि जुदि डिप्ल'मा गैयाबा नोंथांमोना खालामनो हानाय नङा आरो जुदि HS आव 45% नोंथांमोना गैयाबा बेवहाय मोनसे लिरदों अर होननानै बेनो जाबाय डिग्री पास खालामनानै डिप्ल'मा थाबानो जागोन डिलेट थाबानो जागोन एन्ड क्लास 6 निफ्राय क्लास 8 सिम नोंथांमोना HS पासआ हाया बेवहाय मा डिग्री पास खालामथारनांगोन बेनिफ्राय 2 इयार्स डिप्ल'मा नोंथांमोना डिलेट जा एबा BEd जा थाथारनांगोन होमबासो बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन अके बे जों एप्लाइ खालामबा फार्स्टआव जों रेजिस्टार आरो एप्लाइ हियार मोनदोंना जों बेवहाय क्लिक खालामनांगोन देन क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि माखासे गोबांथार गाइडलाइन्स दङ आं बेखौ नोंथांमोना डाइरेक्ट खोन्थानोसै मबाइल नाम्बार एक्टिभखौ नांथारगोन बेनिफ्राय मेल आइडि एक्टिभखौ नांथारगोन आरो गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना नांगौखौ साबमिट खालामनांगोन बेनो जाबाय GPG हिसाबै दा बेखायनो नोंथांमोना बेवहाय डकुमेन्ट साबमिट खालामनाया लेस देन 350 KB होनांगोननो आरो बेनिफ्राय वेटआ जाहैबाय 350 थ' बेबायदि हाइटआ 550 बिदि दङ आरो दा बेनो जे नोंथांमोना 200 निफ्राय हमना ला 250 KB सिम खालामबानो जाबाय जाहाथे ब्लार जायै बायदि अके होमबासो आपल'ड जागोन नालाय देन बेनिफ्राय फट'आ नोंथांमोना बेनो जाबाय 35 KB नि गाहायाव बेखौ जानांगोन होनना बुंदों थ' नोंथांमोना 30 KB सिम होनो हायो पिक्सेलखौ गोरोबहोनानै आरो साइनआ जाबाय 30 KB नि गाहायाव नोंथांमोना जानांगोन आरो अके स' नोंथांमोना 25 निफ्राय 28 KB होनो हायो अके थ' नोंथांमोना पिक्सेलखौ गोरोबहोनांगोन आरो देन जों नेक्स्ट अपसन मोनदोंना नैबे नेक्स्ट अपसनाव क्लिक खालामबानो जों एप्लाइआव थांनो हागोन दा जों नेक्स्टआव थुबाय देन नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना एप्लाइ खालामबा आं खोन्थानाय बायदि जेरावनोखि इलिजिबल जाबाय जुदि LPल'बा LPआव होदो आरो जुदि मोन्नैबो खालामबा नोंथांमोना बट LP UPआव बेवहाय सेलेक्ट खालामनांगौ होमबा मोन्नैबो पस्टआव कन्टिनिउ मोनसे फर्मावनो नोंथांमोना साबमिट जागोन आरो देन बेनिफ्राय फुल नेमावहाय नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै बेवहाय मिस्टार मिस दङ जेराव नोंथांमोना जायो बाव होबानो जाबाय दा जोङो हमना ला मिस्टार होबाय देन बेनिफ्राय नोंनि सार्टिफिकेटआव जेरै नाम दङ बेखौ नोंथांमोना बाव होनांगोन देन बेनिफ्राय नोंथांमोननि फादार्स नेम मादार्स नेमखौ होदो बेनिफ्राय हाबा जादोंबा बेवहाय हौवा एबा हिन्जावनि नेमखौ होबानो जाबाय जुदि हाबा जायाखैबा दा होसै एन्ड बार्थडेखौ नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनांगोन केलेन्डाराव अके जास्ट सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो एन्ड एड्रेस लाइन 1आवहाय फार्स्टआव नोंनि गामिखौ होबानो जाबाय भिलेजखौ होनानै देन बेवहाय सेकेन्डआव पस्ट अफिस होदो बेनिफ्राय थार्डआव PS खौ होदो एन्ड सिटिखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो देन बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनांगोन अके नै दा जों सेलेक्ट खालामबाय स्टेटखौ जों सेलेक्ट खालामनांगोन आसामखौ होदो देन फिन नोंथांमोना फिन नाम्बारखौ बेवहाय होदो नोंथांमोननिखौ हमना ला 784509 थ' जों जास्ट एग्जाम्पल होबाय देन फैबाय मबाइल नाम्बारा एक्टिभ नोंथांमोना नांथारगोन मबाइल नाम्बारखौ बाव होनानै सेन्ड OTP होनाय लोगो लोगो नोंनाव OTP थांगोन आरो बे OTPखौ होयोब्लासो भेरिफाइड जागोन एबा नोंथांमोना भेरिफाइ खालामनांगोन बेनिफ्राय अल्टारनेटिभ फन नाम्बार एडिसनेल बाव होनो गोसो दंबा होनो हागोन देन मेल आइडिखौ नोंथांमोना बाव होदो बेनिफ्राय नेसनेलिटि होनोबा जों मिथिखागौ बेवहाय जोङो सेलेक्ट खालामनानै जों इण्डियानखौ होनांगोन देन आधार कार्ड नोंथांमोना बेवहाय होनांगोन आरो बेफोर गासैबो अपसनेल थ' स्टार मार्कआ गैया बेखौ जों मिथिबाय बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नोंथांमोना बेवहाय होनांगोन येस होनानै अके थ' नोंथांमोना बेखौ येस होबानो जाबाय येस होनाय लोगो लोगो बक्स फैबाय नै थ' बेखौ जोङो टाइप खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय पार्मानेन्ट रेसिडेन्सखौ जों बेवहाय येस होनांगोन अके
देन जों बेखौ मिथिबाय दानिया एग्जाम सेन्टार नोंथांमोना गासै 7टा मोनदोंना बेखौ सेलेक्ट खालामनांगोन अके दा जों सेलेक्टआव थुनाय लोगो लोगो बबेखौ होनो गोसो दं नोंथांमोना होदो दा सनमाना पेपार 2 आव मायाव एप्लाइ खालामगोन जुदि नों मा साबजेक्टखौ लाहैगोन जेब्ला साख्रि मोनो दा मेथ्स दङबा साइन्स लानो गोसो दङबा बेखौ होदो जुदि बेखौ लायाबा ससियेल साइन्सखौ नोंथांमोना बेवहाय होनो हागोन अके देन बेनिफ्राय मा पेपारजों एग्जामखौ नोंथाङा लिरगोन बर'खौ जों बर' होबाय स्पेशल टेट बर'नि थाखाय नालाय दा जों बर' होबाय देन फार्स्ट लेंगुवेज नोंथांमोना बर' थानांगोन बेथ' कम्पालसरि थाथारनांगोन होमबासो नोंथांमोना इलिजिबल जागोन जुदि बर' साबजेक्ट गैयाबा थ' नोंथांमोना हानाय नङा देन रिजार्भेसन एसटिपि आव होदो देन बेनिफ्राय नेक्स्टआव फिजिकेलि हेन्डिकेप जों न' होबाय देन बेनिफ्राय गावनि धोरोमखौ होदो नोंथांमोना रिलिजनावहाय एकाडेमिकआव नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै मा फरायनाय मा स्ट्रिमनिफ्राय फरायनाय आर्ट्स साइन्स कमार्स बेखौ होदो बेनिफ्राय रेगुलाराव होदो देन नेक्स्टआव मार्क्स अफ 10 हमना ला जोंहा एचएस लेभेलाव जोंहा 500 थायोना अके थ' जोंहा बाहाय 500 जों बाहाय होनांगोन अके टटेल मार्क्सआ देन बिनि गेजेराव बेसेबां मोनदों 300 बा नोंथांमोना 300 खौ मार्क्स अफ 10 आव होबानो जाबाय एन पार्सेन्टखौ बाहाय बक्सआव होदो बेनिफ्राय नोंथांमोना बाहाय फर्मेट 1 आव सेलेक्ट खालामनानै जिनिखि रल नाम्बार थायोना रल क'डखौबो होबानो जाबाय बेनिफ्राय नङा नों एक्सट्राखौ होदो बेनिफ्राय बबे इयाराव पास जादों बेखौ होदो एन डेट अफ एडमिसन दङ थ' बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय बेखौ गोरोबहोनानै जाहाथे बे एक्चुअलि गैया बे फैयासै देन बेनिफ्राय नोंथांमोननि कलेज बा बर्डखौ होदो बेवहाय एसेखौ होबानो जाबाय एचएस लेभेलाव अके एबा कलेज नेमखौबो नोंथांमोना होनो हायो आरो अके देन डिग्रियावबो नोंथांमोना आर्ट्स बा आर्ट्सखौ होदो बेनिफ्राय रेगुलार बा रेगुलाराव होदो थिग बेबादिनो सेम टु सेम नोंथांमोना बेखौ होनो रोंखासिगोन एबा नोंथांमोना हाखासिगोन आरो सेम सरि नैबावहाय जों सेलेक्ट खालामनांगोन थ' नोंथांमोना डिलेट दङबा डिलेटखौ होदो देन बेनिफ्राय दा जों ODL खौ सेलेक्ट खालामबाय ODL मोन नालाय देन बेनिफ्राय ODL आव फैनानै नोंथांमोना सेम काहानि बेनो जाबाय नोंथांनि मार्क्स अफ 10 टटेल मार्क्सआ बेसेबां पार्सेन्ट मोनखो बबे रल नाम्बार बबे इयाराव पास जादों बेखौ नोंथांमोना बबेनिफ्राय फरायदों बेखौ सेम टु सेम होनानै नोंथांमोना जाहाथे बेखौ होयो आरो देन बेनिफ्राय आपल'ड खालामनांसिगोन दानिया नोंथांमोननि डिटेल्सखौहाय बेनो जाबाय पास सार्टिफिकेट अफ प्रोफेशनेल क्वालिफिकेसन नोंथांमोननि डिप्ल'मानि पास सार्टिफिकेटआ बेखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन अके देन बेनि जाबाय रेगुलार ना ODL स' ODL बा ODL खौ होदो बेनिफ्राय आपल'ड खालामदो एन्ड बेनिफ्राय बेसेबां पार्सेन्ट मोनदों बेसेबां मोनदों थ' नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ जाहाथे बाव नोंथांमोना होजोबो देन बेनिफ्राय फट' स' फट'खौ नोंथांमोना नैबे क्लिक हेयाराव थुनाय लोगो लोगो गेलारिनिफ्राय लाना फैनानै थ' नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन अके बेखौ जों मिथिबाय देन बेनो 35 KB नि बारा होनाङा 30 KB सेबानो जाबाय एन्ड साइनखौबो होदो दाना फैबाय नोंथांमोननि पासवर्ड बेनो जाबाय नोंनि नाम होनानै 1 2 3 हेशटेग बा नोंथांमोना @बो होनो हागोन आरो अके स' बेखौ कनफार्म खालामबावदो एन्ड बेनिफ्राय गासिबो अके जाबा आइ डिक्लेयाराव होनानै टिक मार्क होनानै साबमिट खालामनाय लोगो लोगो साबमिट जागोन बेनिफ्राय एग्जाम फिसखौ नोंथांमोना पे खालामनांगोन बेनो जाबाय 450 अके स' नोंथांमोना 450 सिंगल पस्टआव देन मोननै खालामबा स' नोंथांमोना मोननै खालामबा बेनो जाबाय जोंहा 900 बेवहाय पेमेन्टखौ नोंथांमोना पे खालामनांगोन आरो दा बेनिफ्राय बे एग्जामा स' बे एग्जामा फेब्रुवारि गेजेर सप्तायाव जानोबो हागौ बिराद स्पिड जानो हागौ मानोना बर' मिडियामाव गोबां पस्ट दङ LP लेभेलाव मेक्सिमाम थ' नोंथांमोननि एग्जामा थाबैनो जानो हागौ आरो नोंथांमोना थाबैनो साख्रिखौ मोननो हागौ इलेक्सननि उनथिंलाय आरो दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट